खुलुमबाय दिनै 28 नभेम्बर 2023 मंगलबार पाकिस्ताननि कराची सिटीआव गंसे शपिं सेन्टार मलाव हरखाब गिथाव बाथाव अर खामनायजों गासै 60 सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों आरो बे जाथायनि उनाव फायार फाइटारआ फैनानै थांनानै मल सिंनिफ्राय 50 सुबुंखौ मोजाङैनो मोजां रैखा खालामनो हादों। नाथाय बे अरा गिबियाव बोरै खामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। केरलानि CUSATआव मोनसे फेस्टिभेल जानाय समाव खारला खारसि जानानै 4 फरायसाफोरा थैदों। थैनायफोरनि गेजेराव 2 सिख्ला फरायसाबो दंमोन। जेब्ला कलेजनि फेस्टिभेल जानाय समाव सिंगारा मेथाइ रोजाबगासिनो दंमोन, बे समाव हरखाब अखा हानायाव गोबां मानसिफोरा खारला खारसि जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गुबुन 50 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय अतुल टम्पी, आनन्द रत्ता आरो सारा थमास। गुबुन सासेनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। आसामनि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। जेब्ला हिनजावसा गथ'आ न' साखाथियाव फांसन जानाय समाव थांदोंमोन आरो न' फारसे थांफिनबाय थानाय समाव बे जाथाया जादों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय लक्षीप्रिया। जरहाटनि मारवाड़ी पाट्टीआव सासे बिजनेसमेन आरो बिनि दखानाव खामानि मावग्रा मावथिखौ 4 सिखावनि हानजाया लामा ससेयाव गावसोरनि बाइकजों फैनानै हरनि 9:30 रिंगासो समाव क्रिकेट बेटजों बुनानै गाग्लोबनानै 10 लाख रांखौ लाना खारलांदों। जेब्ला बिजनेसमेन आरो बिनि मावथिया गावसोरनि दखानखौ बन्द खालामनानै न'फारसे थांगासिनो दंमोन, अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादोंमोन। दा बे जाथायनि सायाव जरहाट पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो सिखावफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै रादाय होनाय जादों। बर' समाजाव हिनजाव लाना खारनाय, गुबुननि हौवा सिख'नाय, गुबुननि हिनजाव सिख'नाय, बिनि देरसिन गोरोन्थिया जाबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय। जेब्लासिम गावबा गाव राफोद जाया अब्लासिम बेफोर जाथाया जाबाय थागोन होननानै दैमासा ब्रह्म बिथाङा फोरमायदों। थारैनो दिनैनि जि हाबाफारि, जोंनि बिसानि जेसेबां एजुकेटिभ मिटिं जाबोबाय, दिनैनि बे एजुकेटिभआ जारिमिनारि जादों होननानै आं सानगोन। मानो होनबा जोबोद मोजां जादों। जिखिनि जोंनि मावनो लानाय बे थांखिफ्रा जोबोद मोजां जादों होननानै आं गोसोआव फोथायनाय दं आरो। जिहेतु कमेडियाननि गेजेरजों माखासे समाजखौबो फोसाबनो हायो, बेबायदि माखासे जों नुबाय। गुबुन माने जोंनि समाजाव जि सोलिबाय थानाय, गुबुना सोरखौबा फनजों रायज्लायना लाना खारनाय, बे बिथिङाव जों गोबां जाथायफ्रा जादों। बे बेलायाव बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ, आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ जुदि मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला, गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मिसुर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मिसुर जानांगोन, गावनि आथिङाव गसंनो हानांगोन। अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजों गोसोथोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय, बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय, बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया, बे समसिम बेफोर जाबाय थागोन। उना खिन्थु माने खोब माने गोरोबलाया। टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना, जिहेतु मोनसे माने फिल्म जानाय लोगो लोगो एज ए होल मानसिफ्रा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डायलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डायलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन, नोंनि स्ट'रिया मा लुबैदों। बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइरेक्ट थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै, बेखौ डाइरेक्टरफ्रा मिथिगोन। जुदि डाइरेक्टरजों डाइलगजों मिलायाबा बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन, आंनि जि स्ट'रि, बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्रु बे जायाखै, बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनफोरखौ जोबोद फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे माने दाइनि जिखिनि लाइमोनफोर दं, बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि
सोरखौबा फल' खालामनाय सोरनिबा माबा मोनसे नायनाय मबाइल नायनाय बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा बियो बे बुहुमनिनो बाथ्रा बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया अब्लाबो बिमा बिफा गारजेन जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा जों गेदेरफ्राबो बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन सोरनि गथ'आ गावनि गथ'आ माबायदि सोलिदों माबायदि नोजोर बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों आरो लोगोसेनो सोरनिबा गथ'आ बिदि लोरिदोंब्ला बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा खाथिनि लोगोनि समाज बेखौ जों नोजोर होनांगोन बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला बे गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो समाजाबो गाज्रि जागोन बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं होननानै आं फोथायो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि